अभिनील बुथारनायनि दायनिगिरिखौ जिउनां जोबथेनायनि साजा फोसावबाय। सा 20 दायनिगिरिखौ जिउनां जोबथेनायनि साजा फोसावबाय। दायनिगिरिया होनांगोन 20,000 रां जारिमाना। गासैबो दायनिगिरिया होनांगोन 20,000 रां जरिमाना आरो नगाव जिल्ला सत्र बिजिरसालिनि बे रायदान। अल फाजुस टिमुंनि दैदेननायाव जादोंमोन बे गिख्रंथाव जाथाया। रूपसिं क्र'आ थैनायनि उनावबो अभिनीलखौ बल्डारजों खनले बुदोंमोन। 8 बोसोरनि जोबनायाव फोसावबाय नगाव सत्र बिजिरगिरिनि बिजिरसालिनि सानसेनि बिदान्थिनि उनावनो बे रायदा। बेयो गोसो जानानै बुथारनाय जाथाय नङामोन होनना जुक्ति होदोंमोन दायनिगिरिनि एडभकेटआ। दायनिगिरि फोसावजानाय सा 20 दायनिगिरिया बिश्वराम स्वर्गयारी, पंथें बसुमतारी, अल फाजुस टिमुं, इसेन इटिं, रायकम टिमुं, रत्नेश्वर तेरां, फुकन लेक्टे, आनस टिमुं, फ्रेस टिमुं, रूपसिं क्र', धन मेस, बाबू सिंह क्र', विक्रम हांचे, सिकारी रंपिं, बाबू रंपिं, विद्या सिंह रंपिं, मेनसिं क्रू, दीपज्योति बसुमतारी, बारेस रंपिं आरो अन्डामेस। अभिनील बुथारनायखौ जिउनां जोबथेनायनि साजा होबाय। सा 20खौ जिउनां जोबथेनायनि साजा फोसावबाय। दायनिगिरिया होनांगोन 20,000 रांनि जरिमाना। नगाव जिल्ला सत्र बिजिरसालिनि बे रायदान। अल फाजुस टिमुंनि दैदेननायावनो बे गिख्रंथाव जाथाय जादोंमोन। अभिनील बुथारनायनि दिनै रायदान होबाय, फोसावबाय। सा 20खौ जिउनां साजा फोसावबाय। এই 20 জন কনভিক্ট আদালতে এই 20 জন কনভিক্টকে যাবজ্জীবন কাৰাদণ্ডৰে দণ্ডিত কৰিছে। প্ৰধানতঃ 302 আণ্ডাৰ সেকশন 302 অফ দ্য ইণ্ডিয়ান পেনেল কোড। মৃত্যুদণ্ড নিদি যাবজ্জীবন কাৰাদণ্ডৰে দণ্ডিত কৰিলে তাত ফাইনৰ প্ৰভিজনো আছে ইন এডিশ্যন টু লাইফ ইমপ্ৰিজনমেণ্ট। এই প্ৰতিজন ব্যক্তিকে যাক দোষী সাব্যস্ত কৰিছিল আদালতে এই 20 জন ব্যক্তিক পুনৰবাৰ দোহাৰিলোঁ যাবজ্জীৱন কাৰাদণ্ডৰে দণ্ডিত কৰিছে আৰু প্ৰতিজনৰ ওপৰতে ফাইন ইম্প'জ কৰিছে 20,000 টকাকৈ। ইমানেই প্ৰধানতঃ। ধন্যবাদ।